हेलो लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' बेखिनियाव भारत सरकारथिंजायनिफ्राय मोनसे जोबोर गिदिर आपडेट ओंखारनानै फैदों आरो बेहाय मोजां आपडेटआनो जादों आबादारि बिथांमोननि थाखाय। जायफोर बिथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनायाव नाम दङ आरो जायफोरा नाम गैया एबा डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनो हायाखै, रिजेक्ट जादों, थ' बिदिब्ला गासैबो भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मानोना जायफोर आबादारि बिथांमोना डकुमेन्ट्स कमप्लिट होनो हायाखै बिथांमोननो मिरु सरकारा डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनो थाखाय सम होदों। स' जायफ्रानोखि पीएम किसान सम्मान निधि योजनायाव नाम थागोन बिथांमोना बे नभेम्बर दाननिफ्राय बोसोराव मोननो हागोन 42,000 रां, 42,000 रां। स' गासैखौबो आबुङै फोरमायलांगोन, बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम निकु आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवाफोरनो शेयार खालामो। नुनो मोनदों नैबे जाबाय पीएम किसान सम्मान निधि योजनाथिंजायनिफ्राय ओंखारनाय नटिफिकेशन। थ' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय दङ, नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों PM Kisan Yojana November installment. Farmers will get 42,000 rupees in November. This is the process of re-registration. जायफोर बिथांमोनानोखि सिगाङाव नाम दंखायो आरो जायफोर बिथांमोनानोखि दा गोदानै एप्लाइ खालामनो नागिरो, स' बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय जायफोर बिथांमोनानोखि सिगाङाव नाम दंखायो, थ' बिदिब्ला बिथांमोननि इनस्टलमेन्टआ नैबे नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन 42,000 रुपिस करि। थ' बिदिब्ला आरो मोनसे खोथाखौ आं बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखानो सानदों। जायफोरानोखि PM किसान आसनियाव नाम दं आरो फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड इनस्टलमेन्टनि रांखौ मोनबाय एबा फोर्थ आरो फिफ्थ इनस्टलमेन्टनि रांखौबो मोनबाय, नाथाय आसामनि आबादारि बिथांमोना PM किसाननि नाम लिस्टआव जानाय गाज्रि आबहावानि थाखाय बे रांखौ मोननो हायाखै। नाथाय सरकारा बेनि गासै जेंनाखौनो दा सुस्रांजोब्बाय आरो नभेम्बर दाननि जोबनायथिंजाय नोंथांमोना बे रांखौ मोननो हागोन होननानै आसा खालामो। मिथिगौ PM किसान योजनायाव नाम थानायनि गेजेरजों भारतनि साफ्रोम आबादारिनो 2,000 करि खनथाम किस्तिनि गेजेरजों बोसोराव 6,000 रां होनाय जादोंमोन आरो बे रांखौ आबादारि बिथांमोना मिरु सरकारनिफ्राय डाइरेक्ट बेंक एकाउन्टनि गेजेरजों मोननो हादोंमोन। स' दा बे स्किमखौनो एसे सोलायनानै होनो थाखाय मिरु सरकारा थिरांथा लादों आरो बेखौ नाम होनाय जादों प्रधान मन्त्रि किसान योजना पेन्सन स्किम। स' बिदिब्ला नोंथांमोना गिनांगौ एबा हाखु-दाखु जानांगौनि जेबो गैया। जायफोरा PM किसान सम्मान निधि योजनायाव नाम दंखायो, थ' बिदिब्ला बिथांमोनाथ' अट'मेटिकेलि बे पेन्सन स्किमाव नाम जानानै थाखागोन आरो हादरनि जायफोरा गोदानै आबादारि, स' बिदिब्ला बिथांमोना बेवहाय नाम थालांदोंब्ला नोंथांमोना बेवहाय गोदानै एप्लाइ खालामनो हागोन होननानै प्राइम मिनिस्टार किसान मन्धन योजनानि गेजेरजों आबादारि बिथांमोना मोननो हागोन दानफायाव 3,000 रां। बेखौ PM फार्मार पेन्सन महरै होनाय जागोन। स' बिदिब्ला दानफायाव 3,000 रां होयोब्ला बोसोराव जागोन 36,000 रां, 36,000 रां। बेबो पेन्सन हिसाबै। जायहा एसे बिबांनि आबाद फोथार दं एबा थोजासे बिबांनि आबाद फोथार दं, थ' बिदिब्ला नोंथांमोना बेनि फायदाखौ गोरलैयैनो लानो हागोन। आरो बे पेन्सन स्किमखौ जायफ्रा 60 बोसोरनि जायो बिथांमोना दानफायाव 3,000 रांहै बोसोराव 36,000 रां मोननो हागोन। जुदि नोंथांनि बैसोआ 18निफ्राय 40 बोसोरब्ला आरो नोंथाङा प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि योजनायाव नाम ओंखाराखैब्ला, थ' बिदिब्ला नोंथांमोना दानो बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनानै लादो। बिदिब्ला नोंथांमोना गासैखौबो रोखा जाबाय जानांगौ माबोरै 42,000 रां मोननो हागोन। स' बिदिब्ला बेनि एप्लाइ प्रसेसखौ माबोरै खालामनाय जायो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय जागोन। जुदि बेनि भिडिअ नांगौब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो नङाब्ला नोंथांनि खाथियाव थानाय जितु CSC अर्थात कमन सार्भिस सेन्टाराव थांनानैबो नोंथाङा बेनि एप्लाइ प्रसेसखौ खालामनानै लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना 30 रां होनो नांगोन। भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदान नेक्स्ट दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।